गिबियावनो प्रमद बर' सारनाव निमाहा बिनाय थाबाय। मैयानि मोनाबिलि समनि जिथुनिखि प्रमद सारखौ गाज्रि बिबुंथिजों लोगोसे रायनानै हरनाय एबा गफुर हालामाव फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि उच्चारण बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्रांगारबाय। बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा आरो आं बेबायदि बुंनो सानाखैमोन। आं मा मेलेमै बुंफ्रांखो आं हमदांनोनो हायाखै। आं उनावसो गोसोखांफिननानैनो सारखौ बिदि बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों साननानै आंनि निजिनो उनाव सानफिननाय जादों आरो बेखायनो दिनै बे चेनेलनि गेजेरजोंनो दिनै बे बिबुंथिखौ सारनिसिम निमाहा बिनानै बेखेवथि हरफिननाय जाबाय। आसा खालामो सारा आंखौ निमाहा होबाय होननानै आरो आं दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थिखौ मावला आरो आं खुनुदिन बेबायदि बिबुंथिबो होफेरनो मोनाखैमोन आरो होफेराखैमोन आरो होनायबो नंला आरो आं मोनसेबो जेबो संगठननि मानसि नङा। आं सासे गामियारि आबादारि मावनानै जाग्रा। जाहाथे सारा आरो उननि हाबाफारिफोरखौ सारा इसोरनि अननायनि गेजेरजों मोजाङै मोजां बिदिनो मावफुंलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय सार। आरो माखासे खामानि मावनो थानाय खामानिखौबो आं माने बे बिटिआरआव हाबैनि थाखायनो आं रागा जोंफ्लांनाय जादोंमोन नालाय सार, बिनि थाखायनो आं रायफ्लांनाय जादों। बेवहाय जाहाथे सारा बे थालांनाय खामानिफोरखौ लासैनो फैबाय थानाय बोसोरफोराव समफोराव जाहाथे मोजाङै मोजां मावफुंजोबगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोसे मोनसे खावलायबावनाय, जोंनि गफुर हालामाव थानाय जोंनिनो फरायसा आफाद आरो गुबुन आफादनि गासैबो रायजो राजा बिदा फंबायफोरनावबो आं निमाहा बियो। जाहाथे मोनफ्रोमबो फरायसा आफादखौ लानानै आरो मोनफ्रोमबो आफादखौ लानानै दिनै आंखौ निमाहा होगोन होननानै जाहाथे आंखौ बे खेबनि थाखाय दायनिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय।